हेलो वेलकाम बैक टू द चैनल चिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ जों दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों मोनसे टर्च लाइट रेलि दङ स' नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ एन्जय खालामलांदो उदैबारिनिफ्राय स्टार्ट होबाय लोगोफ्रा आगोआव थांफ्रावजोब्बाय गासैबो स' जोंबो थांबाय थादों मोनफैबाय ओइलाय उनावबो दङ आगुबो दङ बेथिं बारहुंखा सार ओइ हमा जाखो ada बारहुंखा फैगासिनो लासै लासै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला बे बेन्दोङाव थानाय मोनब्रै आनसलिक एडिबिपिनि दैदेनगिरि सार बिथांमोन अल राभा स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोन ट्राइबेल संघनि दैदेनगिरि बिथांमोन गिबियावनो आं बयखौबो दिनैनि हाबाफारियाव बरायबाय हसिफ्राव बनजार लानानै फैगासिनो दङ हानजा सुरनाय टर्च लाइट रेलि हानजा सुरनाय बिथांमोना फैगासिनो दङ स' आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय एसे आवगायाव फैनानै थाफैबाय स' बिथांमोना फैगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनदों बै नुहुरनायानो टर्च लाइट रेलि CC2 बानजायनायावहाय CC2 बानजायनायाव बे टर्च लाइट रेलि हानजा सुरनाया हनै बिथांमोना सफैथारबाय स' नोंथांमोना नायनानै लानो हागोन बिथांमोना सफैथारबाय स' दिनैहाय बे आरायाव लानाय हानजा सुरनायाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो फैयै फैयै बे हाबाफारिया जोबनायनि लामायाव दायो कलाइगाव बास स्टेन्डआव बे हाबाफारिखौ फोजोबनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ स' आंनि लोगोआव दङ दायो कलाइगावनिनो सासे इउटुबार आदा तिलक दैमारि स' बिथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आंबो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो चिकन बिथांखौ आं सिनायलायोमोन खिन्थु लोगो मोननाय जायाखै दिनै लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोना बेखौ सापर्ट खालाम साबस्क्राइब खालाम थ' आंनिबो मोनसे फिसा चेनेल दङ तिलक दैमारि नाम होनानै नोंथांमोना नायोबा निश्चय साबस्क्राइब खालाम आरो बिदिनो भिडिअ होबाय थायो स' आदानिखौबो सापर्ट खालाम जुडिसियेल सेक्रेटारि सार बिबिंगा बिथांखौ गावनि समखौ लानाय आङो खावलायबाय माल गैया नोंनाव गैया बबा ओरै माल गैया सोलिदों स' नोंथांमोना नुनो मोनबाय आरायाव लानाय हानजा सुरनाया बेखिनियावनो जोबनायनि लामायाव फैबाय दिनैहाय
बिथांमोना बे हाबाफारिखौ फोजोबनायनि लामायाव सिसिटुवानि बानजायनायावहाय बे हाबाफारिया जादोंमोन। स' दा बे मोनाबिलि समावहाय आं दिनैनि ब्लगखौ नोंथांमोननिफ्राय दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जै बर' हारिनि जै। बाय बाय। जै।